जोबोद गाहाम मोनदों बेवहाय अन्थाइबारि माइ क्लाबनि आरोबाव बिथांमोननि बिदि नाजानायखौ बिथांमोना जोबोद आरो खालामनो अननायखौ दिन्थिदों आरो हारिनि थाखाय गियान गोथार हारिनि थाखाय जिउ बावनायखौ बिथांमोना बेसेन होनानै बिनि मुंखौ रायजोनि गेजेरावहा अरायबो गोथार लाखिनो थाखाय जि नाजादों बेखौ फोरमायनो थाखाय आंहा खुगानिफ्राय सोदोब गैया जों जोबोद रंजानाय मोनदों गाहाम मोनदों आरो जोंनि न'खरनि होननानै जों बेखौ साना मानो होनबोला रायजोनिनो मानसि हारिनि थाखायसो न' बां गारनानै बिमा बिफा बिदा फंबाय बिदि गारनानै बिथाङा बेबायदि गिदिंथिंबाय आरो अबथिरायै जिउ गारनो गोनां जाबाय गावनि हारिनि थाखाय हारिनि मोनथायनि थाखाय आङो बिथांनि उन्दै समनि जेनेबा गोबां खोथाफोर दङ दायो आङो हरखाबै एसेबां बुंथ'नो हानाय नंलिया थेवब्लाबो बुंगोन जे बिथांनि बेबायदि अरायबो गोथार लाखिनो थाखाय रायजोनि गेजेरावहा मिथिहोनो थाखाय बिथांनि बावनायखौ माया माबा जि खालामदों बेनि थाखाय आङो गोबां मा होनना बुङो गोसोआवहा रंजानाय मोनदों आरो जेनेबा जे दानि उथिबोनाय सेंग्रा सिख्लानि गोसोआवहा बिथांखौ मिथिनो मोनो बिनि थाखाय माया क्लाबा जि नाजादों आङो गोबां हामबाय होनदों आरो बिथांमोननि जि नाजानाय बे दाहाखौ सुफुंनो हानाय जोंहा जेबो गैया इसोरा बोर होदों आरो जेब्लायबो हारिया जिबायदि खौसेथिखौ नागिरदोंमोन हारिया जौगानो नागिरदों खौसेथियाव थानांगौ मोनथायखौ मोननांगौ बेफोरनि थाखाय जि बुजिदों जि सिमां नुदोंमोन बेखौ जेन जाफुङो आरो जों हारिनि गेजेराव जेन बेबायदि फुटबल खेलाखौ होदों फुटबल खेलाया जेन गासैखौबो खौसेथियाव लाखियो जुदिअबो गोबां बेबायदि मा होनना बुङो साननाय हनाया गुबुन जानो हागौ नाथाय जों हारियाव खौसेथि आरो बेबायदिहाय फुटबला जेन बे गेलेनाया जेन जों हारिखौ आरो गोबां हारिसाफोरखौ खौसेथियावहा लाखियो मानो होनोब्ला खेलाया बा गेलेनाया गासैखौबो बेबायदि खौसेथियाव लाखियो आरो जेबो डिफारेन्स लाखिया हादर हारि बेबायदिनो जों जोंहा बेखौनो नागिरा आरो जों हारिनि गेजेरावहाय जेनेबा खौसेथिया जाथों आरो गोजोना फैथों आरो लोगोसे बे जाब्रानि मुङावनो चिरां जिल्लानि सिङाव थानाय आइफवालि दालांखौबो बे जाब्रानि मुङाव दोननाय जादों मा फोरमायगोन गाहाम मोनदों